চ্যানেল ভিডিও আপনাদের আদরণীয় শোনিতপুর জেলার এফসি তো বর্তমান ফুটবল টুর্নামেন্ট দি আছে ভবিষ্যৎ আমাৰ এতিয়া নতুন প্ৰজন্মৰ যুৱক প্ৰেৰণা দিব পাৰে তাৰ ওপৰত আপুনি কি ক'ব বিচাৰে মই গুৰু ধন্যবাদ জনাইছোঁ যে আজি লেট ভৱানীৰাম দৈমাৰী মেমৰিয়েলৰ ফুটবল কম্পিটিশ্যনত মোক ইয়ালৈ আদৰিছিলে ধন্যবাদ জনাইছোঁ মই আগন্তুক দিনলৈ মই এই বড়ো জিলা বড়ো সন্থাক আমি যিমান পাৰোঁ অফিচৰ পৰা চৰকাৰী পৰা সহায় সহযোগ আগবঢ়াম যিহেতুকে ইয়াৰ পৰা আমি এতিয়া ভৱিষ্যতে মানে বড়ো ল'ৰা ছোৱালী বহুত বাহিৰ আছে যেনে আমাৰ ঢেকেজুলিৰ পৰা যমুনা বসুন্ধৰী আৰু এজনী আছিলে অংকুচিতা দুইজনী ঢেকেজুলিৰ পৰা বাহিৰ আছে গতিকে আমি আগবঢ়াম যে ঢেকেজুলিৰ পৰা আৰু ল'ৰা ছোৱালী বাহিৰ হওক আমি এইটো আশা ৰাখিম আৰু ভৱিষ্যতে মই যিমান পাৰোঁ এইখন ফিল্ডলৈও মই এইটো বৰ্তমানে অলৰেডি তেওঁলোকে এপ্লাই কৰিছে 20 লাখ টকাৰ কাৰণে আপোনাৰ CMS গাই আণ্ডাৰত যদি আমি পাৰোঁ এইটো দিব চেষ্টা কৰিম যাতে ভৱিষ্যত দিনত এই ফিল্ডখন আৰু ভাল হ'ব আৰু ভাল খেল প্ৰদৰ্শন কৰিব পাৰিব ল'ৰা ছোৱালীয়ে ইয়াৰ পৰাই বাহিৰ হৈ যাব আমাৰ অসমলৈ ভৱিষ্যত নেশ্যনেল পৰ্যায়লৈ বাহিৰ হৈ যাব পাৰিব গতিকে মই যিমান পাৰোঁ মই মোৰ ফালৰ পৰা চৰকাৰীভাৱে সহায় কৰিম दा जोङो देग्लायसो सनितपुर जिल्ला हिसाबै नैबे फुटबल बादायलायनायखौ होनाय जादों दा बेहाय जोङो माखासे सनितपुर जिल्लानि गेजेराव माखासे लाइमोनफोर दङ जायफ्रा गेलेनायखौ मोजां मोनो स्पेसियेलि बिथांमोना फुटबल गेलेयो गोजान गोजान जायगायाव थांना गेलेयो नाथाय बेबायदि मोनसे प्लेटफर्म बानायनानै होनाय बिथांमोना मोनाखै बेनिखायनो जों सानदों सनितपुर जिल्लानि गेजेराव जायफ्रा फुटबलखौ मोजां मोनो मोजां गेलेयो गेलेनायनि गेजेरजों बिथांमोना माबा मोनसे मोजां लाइफखौ दाना लानो हाथों बेनि गेजेरजोंनो गावनि लाइफखौ दानायजों लोगोसे समाजाव सिबिजानाय जाथों बेखौ नोजोर होनानै जों देग्लायनिफ्राय नैबे फुटबल बादायलायनायखौ जों जागायजेनदों बोसोरफ्रोमबो जों होगोन बेबायदिनो होगोन जाहाथे जों मिजिंआ बेल' जे लाइमोनफोरखौ जों मोजाङै गेलेजानो लुबैयो बिथांमोना जाहाथे बे गेलेनायजोंनो जायफ्रा गेलेनायखौ मोजां मोनो गावनि जिउखौ जाहाथे बिथांमोना दाफुंनानै लानो हायो बे नोजोरखौ लानानैनो जोङो सनितपुर जिल्लानि गेजेराव देग्लाय जोंनाव गासै 12टा आनसलिकफोर दङ 12टा आनसलिकनि मोनफा मोनफा टिम बानायनानै जों बे खेलखौ होनाय जादों दिनै थेलामारा दख'रा जोबथा बादायलायनाय बियो थेलामारा दख'रा राङापारा दख'रानि गेजेराव जोबथा बादायलायनाया जागोन बेहाय माखासे जोंनि सनितपुर जिल्लानिनो बान्था होगिरि बिथांमोन दङ बिथांमोना जोंखौ अननानै बिथांमोननि गेलेनाया जाहाथे इयुनाव मोजां गेलेनानै मोजां मुं खालामनो हायो बिथांमोनखौ अननानै डनेसन हिसाबै माखासे होदों टिमनो जोङो जायफ्रा प्राइज मोनदों बिथांमोननो जोङो 15,000नि मोनसे थांखि लादों बिथांमोननो होगिरि दान होगिरि बिथांमोनाबो दंफैयो बिदिनो सेकेन्डआव जाय थांगोन बिथांमोननो जोङो 10,000 रां बान्था होनायनि मोनसे थांखि लादों बेबायदिनो होग्राफोर दंफैखायो बिथांमोनाबो दंफैयो जाय बिथांमोना नैबे इयुन लाइमोनफोरखौ मोजांनि थाखाय साननानै नैबे अनसुंथाइखौ जोङो जिल्लानि थ्रुयै बिथांमोना हरदों